सोङोबो खोन्थाहरनो रोङा अमा बेदरखौल' खोन्थाबाय आं इन्ट्र'खौ होना लाग्रोनि खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहाय नै जोङो जलफाइखौ माने खाजि लेमगासिनो आरो नै मादै दङ आब' दङ पुरा सान्दुं गोसायाव फोथाराव जिरायनानै जानोसै आरो फारसेथिंजा माइबो लामदों नै ओंखाम गोरलै जानो थाखाय पुरा फोथारावनो लामदों ओमफ्राय दायो एसे बेलासिबो जाहांसिगोन नालाय माइखौबो थिखांनांसिगोन ओमफ्राय नै जलफाय लाबोदोंमोन नालाय जलफायखौ पुरा खाजि हागासिनो जानोसै एकदम आलौ गोसानो ओमफ्राय सान्दुङा जा गोसाखा नायनोनो हायाखै आरोना आङो नै दायो ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला दिनैहायनि भिडिअखौ नोंथांमोना जलफाय लेमगासिनो नै दायो खोन्थिनि र' आं नोंथांमोननोबो नै दायो लेमगासिनो दङ जलफाय जानोसै पुरा मिजि मिजि लेमगासिनो मादैया ओमफ्राय नै बानलु संख्रि लाबखाबाय बिथिंजा आब'आ दुन्दिया बासिगासिनो ओमफ्राय सान्दुं गोसानि थाखाय आब'आ एकदम जि लागुलायबाय खर'आव जा गोसाखा सान्दुङा नायनोनो हाया आरो एकदम सान्दुं गोसाजोनो ओमफ्राय बिथिंजा मादैया लेमगासिनो ओमफ्राय नै बिथिंजा टिक्लि दङ आब'नि फिसाजो ओमफ्राय आरो नै बिथिंजा ओंखाम गोरलै जानो थाखाय जोंहा माइ लामबाय नै ओंखाम गोरलै जानायखौ नोंथांमोनाबो नुनो मोनगोन इ दैयावनो सोमब्र'ना होगोन गिलास लाबासैना अखौ सोमब्र' नाङा होमबा दा दैखौ लोंगोनबो जानो हानाय ना दा बे जोंहानि मोसौआ बै नामा हो नै ओइ मानैयानो खोमा ओंखायनोथ' ओमफ्राय बै मनायावलाय मा दङ आब'नि फोथारावनो पुरा गोथाव जानोसै न'आवबो जानो हागौमोन खिन्थु फोथाराव जानायनि मजायानो बेलेगखाना गोखैफोरखौ सान्दुं गोसायाव जिरायनानै माइबो लामखादों नालाय जोंहा आरो आलासिबो फैबाय आब' आरो नैबे आब'नि फिसाजो जानोसै जाबाय आं हो इ माबा मा होनो माबायाबा मिजि मिजि हायाबा जागोन ओंखायनोथ' हाबाथाय मोजांसिन जायोना गोलाव जायोना नङाबा बस'नाया हाजोब्बाय गासिखौबो माबाखौ जलफायखौ हाजोब्बाय जानो लुगैदोंमोननो होदो आङो बारा जानाङा नों दा हाथाय बख'गोन ना होबाय टिक्लि देनां लांना हैगोन आं दे जलफिखौ लुगैनाङा दा नों दायो हाथाय बख'नांगोन ना नोंनिया दोनबोखागोन खोमा हायो फैखांलायबाय आंखौ गोबाव जाबायना जायैया नोंबोथ' जायाखैमोनलै गोबाव जाबायमोन जायाखै आंबो दिनैसो जादों मालायफोरखौसो जालाबायनाय नुगासिनो खदै गलायो आंहा गोखै जानाय नुबाथाय बेलेगखौ लुगैयाबाबो गोखैखौ लुगैथारो ना नोंखौथ' सिनायो सिनाय थाबाय गामिनिखौनो फैदो दोनना फैग्रोसिगोन ना दोनना फैग्रोसिगोन ना आंसो बांसिन जायाखै हराव ओंखामखौ हरनो हानाय नंला आं मन'नो नांसिगोनसो नै थाखुवाजों अरनांगौ अबेबा अबेबा गोमोनबो दं नामा गुरैथार गोथाव मोनजादों ना गोमोनखौ ओमफ्राय ओइ माबाया मा होनो गोरा गोराया गोथाङा बेखौ बोरैबा मोनदो इसे गोखैद्राय ओमफ्राय बेखौ बोरैबा मोजां मोनजादों मोननायखौ गुरै नालाय हा रोगाबाय दङ माबा ना हाथाय बख'नायाव बिजि होग्रोयोना मैयाबो बिजि होनाय सायो नङाबा
गथ' मानसिखौ एकदम चक्लेट आरो बिस्कुट जाहोथारनाङा मालाबाबो हाथायाव सिथाबोना जानाङा दे टिक्लि बिस्मिल सिगां जानायावनो सिगां गोरलैयाव एसे उन्दैयाव जानायानो एम्फौ जानाय माखाया दा हाथायखौ बख'नांसिगोन ना नोंखौ एम्फौ जानायखाय सादोंना सायाखै दा सागागोन ना सागायाखै एसे जागाबाय गोखै सानायावबालाय जाबाय थायो दा बारा जायो साबाथाय साबाय एकदम गोखैखौ जानांला नोंनो बायना हैगोन आं न'आव हैगोन आं दे मानि आखायाव देनां हाथाया होनबाथाय आङो ओइ बेलेग सासेखौसो नोंखौनो आखाइजों हरबाय 집으로 가는 하량 의자 공마로. 자, 보이 참 먹었어요. Jalan. Saya. Jangan ni dosi. No, imbang Laki kau sekolah kita. Mana? Ambara jangan ale. Ada tu juga. Seng budak tersabai. Mana? Hah? Phun phun nama. Phun phun ya. Ada. Phun phun ya. Iya, kayak kesini phun cuma. Men, kayak kesini phun ya musuh punya ikan laut. Sini lu nasi. Sana. Sudah biang ke bilang. Apa sih gila? 한국 그 세어 집 소라네 그냥 소나 이거 그 꼬라스 그. Nang sini udah ke mana kesini udah banyak. Ayo maba ke mana ke sana ada. Nggak sana kan nih? 저니까. Ini silo deh. 작가라 그러나? Mana nggak di silo deh. Ini satu tangga. Ini tak ada. Ang tung nama nuo? 한국. ini kemana? सान्दुङाव सानसेयानो रानोना दायो नै माबा जलफिखौथ' जाखांबाय दायो फोथाराव माइ लामदोंमोन नालाय माइखौ दिखांनोसै ओमफ्राय दिखांनानै लांसै आङो सान्दुङा खमायबोबायना लासै लासैनो गैला सान्दुङा बेसेबा खनब्रै खनबा लिरदो जोंहा इखौ माइ लामनांगोन होननानैनो मिराबा जायो मिराबासो सोलियो दा लांनाया साइकेलजोंसो लांनांसिगोन जोंथ' थिखांना लांनो हानाय नङा रुवानामासो गुदुद जाबायना गेंना थानायमोन दा जाबायमोनानो सिबनांगोनसो संथ'लाय ना हासिब gulang-gulang buat kelam. Kau ni leh, kau aku tak kamu mesti dengar. Kau membaik ni sih. Ya, hasil ni sih jangan. Ah, beli be. Hasil nang kalbe doang. गगा मोनसिगोन आङो एसेयावनो गगा मोनखायो रानबायना इबो रानजोब्बाय दे ना सानसेयावनो सान्दुङाबो गोसामोन नालाय ओंखाम गोरलै मोनजासिगोन जोंहा लांसिगोन आरो माइखौहा बाबाया साइकेलजों रोगाना दोनहैसिगोन आरो न'आवहा
Thank you so much बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय स' बाय बाय बयनिसिमबो